बेनो आरो नाया साम'सो खनदोंमोन नालाय ना मोनाखै गांजेमा आब'मोनना जागोन ना जाया बेखौ आं जायो दे बाथोन देना जाखायो बोथिया ना खांख्राइ नाथुर ना ना मोननायनि लाफायो बेखौ ना मोननायनि लाफायो आरो सिनायो मा इयो मा इयो एम्फौ नङाब्ला इयो नाथुर नङा ना इयो गांजेमा इलाय इयो मा बुस्थु इयो नै मा इयो नास्राय ओमफ्राय इयोलाय इयो बोथिया ना होन इलाय मा इयो नै बानलु सिंखावदो नै मा अ रोंबाय खांख्राइ इयो मा नै इयो नै साम'आ नै जाबाथाय खिथागोन दै मा बुस्थु बे नों जागोन ना जाया माबायदि जायो साम'खौ माबायदि जायो खिथालाय मादि जायो नै मादि जायो गोसो नाङा र' दे खिथा मादैनो बुंग्राया ओंखारदोंमोन दानि साम'खौ माबायदि जायो खिथा